आसामाव गिलुबालु बांलादेशनि उदखारि हानजाजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ हमदों। 24 घन्टानि गेजेरावनो गिलुबालु बांलादेशनि उदखारि हानजाजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ हमदों। हमजानाय सुबुंफोरनि मुङा मुफ्ती मुस्ताफा आरो आब्बास आली। मरिगाव जिल्लानि मयराबारि गामिनिफ्राय मुफ्ती मुस्ताफाखौ हमनो हानाय जायो। मिथिहोनाय बादिब्ला मुफ्ती मुस्ताफाया गंसे माद्रासा फान्डखौ सालायोमोन आरो बेखौ दिनै पुलिसआ हमनाय जायो। लोगोसे थांनाय सानखालि आब्बास आलीखौ गवालपारा जिल्लानि पाखिउरा गामिनिफ्राय हमनाय जायो। मिथिहोनाय बादिब्ला आब्बास आलीया बांलादेशनि आनसारुल्लाह बांला टीम गिलुबालु उदखारि हानजाजों सोमोन्दो दंमोन। मख'जाथावदि आब्बास आलीया आनसारुल्लाह बांला टीम उदखारि हानजानि सोद्रोमाफोरखौ गावनि न'आव जानो थानो जायगा होदोंमोन। बेखौनो सुलुंलाबाय थानानै रैखाथि हानजाया हमनो हानाय जायो। आसामाव गिलुबालु बांलादेशनि उदखारि हानजाजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ हमदों। 24 घन्टानि गेजेरावनो गिलुबालु बांलादेशनि उदखारि हानजाजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ हमदों। हमजानाय सुबुंफोरनि मुङा मुफ्ती मुस्ताफा आरो आब्बास आली। मरिगाव जिल्लानि मयराबारि गामिनिफ्राय मुफ्ती मुस्ताफाखौ हमनो हानाय जायो। मिथिहोनाय बादिब्ला मुफ्ती मुस्ताफाया गंसे माद्रासा फान्डखौ सालायोमोन आरो बेखौ दिनै पुलिसआ हमनाय जायो। लोगोसे थांनाय सानखालि आब्बास आलीखौ गवालपारा जिल्लानि पाखिउरा गामिनिफ्राय हमनाय जायो। मिथिहोनाय बादिब्ला आब्बास आलीया बांलादेशनि आनसारुल्लाह बांला टीम गिलुबालु उदखारि हानजाजों सोमोन्दो दंमोन। मख'जाथावदि आब्बास आलीया आनसारुल्लाह बांला टीम उदखारि हानजानि सोद्रोमाफोरखौ गावनि न'आव जानो थानो जायगा होदोंमोन। बेखौनो सुलुंलाबाय थानानै रैखाथि हानजाया हमनो हानाय जायो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360